Hello friends, good morning and welcome back to my son of Bodland YouTube channel. लोगो दिनै गोदान बोसोरनि आरोबाव जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों गामिनि सेंग्राफोरजोंहाय बहा थांनोलाय माबा थाङो जों लाइमुथियाव हादानाव लाइमुथि चलो हादानाव माने ज' थांनाय जागोन आरो ना गोबां गामिनि मानसिफोर दंहैयो जों लाइमुथियाव थाग्रा दा बिसोरनो आलासि जादलाबायगोन जों फाइनालाय नोंनो नांगोन हेलमेटनि रेडि चलो हा ज' नालामाथा लोगोफोर जों ब्लगखौबो बानायफाबाय थानाय जागोन ओमफ्रायहाय बिदिनो थांबाय थागोन जोङो लाइमुथि गामिखौहायबो एसे देखायगोन दायो नोंथांमोना गामि हादानखौ नुनो मोनगोन माबायदि जानानै दङ जोंनि गामि समायना जोंनि गामि रमायना लोगोफोर ओंखारबाय जोङो नै गामिनिफ्रायहाय बेनो जोंनि गामिया लाइमुथि हादानपारा दिनैहाय गोदान बोसोरनि खेबसे ज' ओंखाम जाज्लायनो होननानैहाय सासे मानसिया लिंहरदों दाख्लिनोमोन ख्रिस्टमासावनोमोन ओमफ्राय ख्रिस्टमासावबो गामिबो गारनो हाखिनानै बबो जाबाय थानाय जाबाय ओमफ्राय सम मिलायैनि दिनैहाय गोदान बोसोरजों मिलाय होनानै जों थांगासिनो दं आरो जोङो लाइब्रेरि होननाय जायगाजों थांगासिनो दङ दायो खुंग्रिं होनना बुङो बेखौहाय बेनिफ्राय खोला लेफ्ट नामायगोन आरो मोनसिदा थांब्लासो सेलेखा सहैबाय ओमफ्राय ओरै सेलेखाजोंबो थांजायो खिन्थु एसे एरायहैनांगौ जायो लामा बारा थिग नङा जुदि जों ओरैहाय खोलाथिं थांबायब्ला होमब्ला बे लाइमुथि रडना एकदम बरियाखासै 15 जन 16 जनसो दङ खोमालै 20 जनसो जाहैनो हागौ मानसियानो दाख्लि ख्रिस्टमासाव बेबायदिनो जाबाय थाखादों 20 जननि खमाव जायाखै डेलि जागासिनो ओरैबायदि जाबाय रेस्ट गैयि मालाबा दिनावलाय ओंखामखौनो जायाखै सानफा बेदर जानानै थानाय जादों आरो दिनै बिदि ज' ओंखारनायखौ माबा राइडआव थांदों बायदि मोनलायलांबाय आङो दा ब्लग बानायनायाबो ओरैबायदि बानायदों जेबो बाहेरायावबो थांनाय जायाखैना ओमफ्राय लोगोफ्रा बुंदों गामिनिखौ एसे देखायदो ब्रा होननानैहाय नोंनि ओरैखौल' नायनांगौ नामा जोंलाय जोंखौबो नायथों ब्रा होनलायलायदों आरो ओंखायनो बानायनाय जाबाय ब्लगखौहाय नायगारो जाहैदों गावसोरो एकदम मोनसेबो बादगारानो ओमफ्राय सिनेमा बिदि होननायखौ नायखोमाला इउटुबाव थांनानै माबा गोजाखौनो नुवा बिसोरनावहाय नायासाला ओरैनो होनलाबायो ओरैबायदि गन' दङ ओमफ्राय मानो साबसक्राइब खालामना होदलाबायग्रा जाहैदों गावसोर दखान बाजारफ्रावहाय जों गामिनिलै होननानैहाय ओंखारलै थगायखायो आयौ सिख्लाफ्रानो होद बलं ओइ सनाफोर ओरै बारा जालायलांसै तेरि लाइब्रेरि मोनफैबाय लोगोफोर नै लाइब्रेरि बाजार बेनो हाबा जागोदान हिनजावफोरबो लोगो मोनोलै माबा गोदोहाय ओरैबायदि दुगा दङमोन हिनजावफ्राबो स्कुल समावहाय साला जों रायलायलायि दंमोनब्रा फात्ता होलायलायि दानिया मा जाबाय नै माथो सिदासो थांबाय बिथिं थांसिगोन माबा दानि हाबा जानानै फिसा साफा लानानै सोलाब सिथाब नुजोब्बायना देखायबाव नै सान बड'लेण्डखौ देखायबावसै नोंसोर हायोब्ला गोदो ल'लाला होनग्रामोन आंखौहाय दाथ' हालिना थाबावगोन र' लोगोफोर बोसोरबानि उनावसो हाबानि खोथा रायलायगोन दा सिजफायाराव दंखायो बोसोरबाया दा बे बोसोरबा सिजफायारावहाय बाइकआ महै लाङो बाव सहैबाय थागोन आङो नुदोंना लोगोफोर नै लामाया माबायदि जों बे सेलेखा रडनि बेजोंसो फैदों बिथिं सेलेखा सयो ओमफ्रायहाय जों बै मोनसे आयना बाजार होननाय दङ नैबे आयना बाजारजोंसो जों नामायसिगोन आरोखि खोला मोखां हाद्रि गुफुर जाजोबसिगोनलै गोदान बोसोरनि गोदान महर मोननो हासिगौ दिनैहाय हाद्रिजोंहाय हाद्रि खुजोब्बाय नै ओइ बेथाफोर आयंमोन नै हैसो नुबाय बाव दालां बोराय दङ ओमफ्राय दैयाथ' गोथौयैनो थायो एसे लामाया ओरैबायदि देन्जारखा गिलु बालु नै ओरैहाय नै दैया ओमफ्राय दलाङा बेनो औ दैया फिसा मानसि माथो बारा गिदिर नंले गुवार गोलावानो दैया बनफाट सरलपारा मोनसे लामा दं जों गोदो खेबसे थांखांबाय नै बेजोंनो थबस्र' बारस'लांजायो आरो फुरा हाग्रा सिं मैदेर बायदिसिना लोगो मोनलाङा जों फैनायावहायबो बेजों फैबाय गोजांनाया बारा जाना हाग्रा गेजेराव सुनायनि लोगो मोननानै सायबा जों थाङा ओरैहाय
बादो दानो दैया थाङो हा हिमालयानसोलै जोंनिया बिदि दैयाखौ आरामसो मोनो इन्जिन थान्दा जालाङो स्कुटियाखौ मावबा हनै दैया गोग्गो जागोनलै र' अन्थाइयाव फुब्र'गोन दा नै स्कुटियाव नै माथो बिदिबो जालायलायो चलो हिमालया थान्दा जा गारिया थान्दा जा माबा गैले ना आंनिया ग्रिप गैले टायरा दानो नागिरनो बांद्राय फिथिंजाय जोंहाय स्ल' थांनांगौ औ गोजौजोंबो थांजायोमोन खोमालै ना थांजाया जाखो ओइ मा जाखो दंफांफ्रा दासो जादों नै दंफाङा गुवार खावनानै लांगाब बेखौनो खावनाय खालामना बानायखादों मोनलांबाय थागोन बिदि गोबाङै दङ बहा थाङो बहा थाङो आयना बाजार आयना लायगोन नामा आयना बाजार बेखौनो बुं लाइमोनथियाव थांगासिनो दं जों बे आयना बाजारनि माथो मादैया दाउ दानगासिनो दङलै बिदि ब्रिजखौ नुफेरदोंना लोगोफोर नै माबायदि दंफांखौ थुब्ला हाखावनानै लांगाब फुवारना दोनखायो नै आया डेन्जारसो नै आइदै थाल्लालै मिथिबाय आगदा आगसि थाल्ला सिख्लाफोर नुहोबायथाय थाल्लाखा हाबा जानायनि ना सिख्ला बुन मिलायलाङो खोमा जोंल'खा बिसोरलाय बोरायजोबसो मिथिबाय बिदि समखौ बारा हगारजाथ' जोंनिया आरो बेफ्रावहाय संसार जानांगौ होमब्ला हिन्जावानो दसजनसो नाङायलै खोनाबाय दसजनसो हिन्जाव मोनलासो जादों आइथिं संसारखौहाय आन्दायबायसो होनदां लामा नुग्राबो आन्दायबायसो माथो सोंलाबायबाय नंगौरा 10 जन हिन्जाव माला जादों आइथिं संसारखौहाय बे 10 जन हिन्जावफ्रा खुसि दोनगोन नालाय बावजोबगोन ब्रा महाय दं मिथिबाय हा बिसोरनो बावगार होजोबगोन 10 जन हिन्जावफ्रानो आराम संसार जानो हागोन खिन्थु 10 जननि खमाव सासेलाबो जानाय नङालै सासे खमब्लानो बिसोर गोग्लैग्रोथोंलै थांजायो थांनायसै मा लिखो जोंनि सानजौरां गामिनिलाय माजों गलाय एबा साइकेलजों बाथाम लांनो मोननाय नङा जुदि लाङोब्ला सिस खालामनाय जागोन गलाय लाङो मोनानो साइकेल लांनो मोनानो सिस खालामगोननो हा नाय हाब माथो बक्सो सफैबाय हा जाजोबखानाय रा लामाथ' ओरै ना हरै बै न'आनो हनै सफैबाय माबाया न' मालिकआ नुहुरग्रोना लिंहरखाबाय जोंखौहाय गावनो आन्दायहोबाय मिथिबावोसो नों लामा बानायग्रासोमोन नामा रायलाय मानसियालाय बे मुरानिसोमोन नामा रा बे मुरानि मालिकसो नामा रायलाय मानसियालाय ओंखायनोथ' लाना फैबाय इयो होद बारा थिग मोनाखिसै आंखौहाय न' मालिकआ नुहुरना लिंहरखाबाय मालाय फनाथ' खामानियानो होगोन ना होआथाय बारा बुंनो हाथ'ले न'आव हाबहैग्रोनानैहाय दै खापसे लोंनानैसो थाल लानोसै हा थालिरखौबो थानो हागौलै बहाय नै खाख्राबा लांजागोनथ' बे गोरांब्ला आइदै मारै मा होनदों नेसिनाखौ दा
अबस्थानो गैले नै गुफुरल' जाजोब्बाय आइयो गुफुर जाबाय आन्दायबावाखै दा आन्दायाखै गस्ला मिब्रा जाबायलै नै आन्दायाखै गोजोननाय मोनबाय माबा थ' खोनादोंलै बेदर थोद माथो मालायलाय बाय एम्फौसो दङ मेव ओंखारसै आङो खालाय एम्फौखौहाय जानोलाय हाया हायालै हाया रावबो जाखाया आं जालानो जा इसोरबो जाया रावबो जाया जायोमोन इसे सिगाङाव हारसिं फैग्रोनोमोनला आंखौ बन्द' खालामनो हागौमोनला एम्फौखौ रावबो जाखा होननानैहाय जायखिया जा मोजाङै मोजां सफैबाय ओमफ्राय लामाफोरखौ मोनजानाय नङा सिन्था खालाम बैखौ मोनजाया थिगैनो दं हादानाव साबसिन मोनो ना इदियाव साबसिन मोनो नोंसोरलाय हादानाव साबसिनलै एकदम सानथिनो मोजां ना हादानावहाय बरिया हादानावहाय एकदम माने फ्रेश अक्सिजेन जोंनियाथ' मा होनबावनो ओइथ' हाग्रा बेरायहैनो दानसे मैदेर गिदिंदां दाय गोनांफ्रा थांजानायलाय बिदि फालङा गोदान फालाव दंमोन जोंनिया आथिं गाहाम नामा सनमान गैयि फालङा सानै दंखायो एक्स मोनसे प्रेजेन्ट मोनसे बैयाव नायबोगोन फार्स्टआव मोनजाजेनबाय दा सफैनानै ओरैनो दोनाखै मालिकआ बिदिब्ला खुसि जाखायो नालाय आरो मोना साम लोंबाय मोनलोंबाय नै बिदिब्ला खुसिखालै नोंसोर माथो मने जानाय लोंनाय गैयालानो साया आंखौ लोंदो आं माखौ लों आं फैसा बिना लांबाय 10 थाखा मोजां लों दै साबो लोङा नालाय दा साननि जायगायावहाय 10 थाखा फैसा बिना लांनोसै आं न'खर मालिकनिफ्रायहाय जों माने दायो नै हाग्रा जिं जिंनि न' नालाय हादाननि ओंखायनो जों हादानाव थांनो होननानैहाय ओंखारदों नै ओमफ्राय माबा फट' लागोन जाबाय गोदोनि स्टाइल फट' लादों फट'खौ बिदि लाबावोलै गोदोनि स्टाइल दानि जुगाव बायदि फट' लायोसोबा उनाव उनाव खेब दे गोदोनि स्टाइल फट' लानायमोन बियो मिथिला लादों बयबो जों बिदि लाफैनाखैलै गोदोबो एसे मोजां लाखायो जों गोदोनि आदावनान जों गोदोनिफ्राय एसे मोजां लाखायो बिदि लाफैनाखै आं गोदो एफा फिसा बिसराव ओरै फै जोंनि बागान दं ओरै फै जोंनि बागानाव ला अयथासार बुद्रां जाखायोलै नै हादाननि बिसरना गामियारिफोरखौ जाखालाय बिदि आदावनान नुलाब्रा बिदि बेसरखौ नुखालाय दा दिखौहाय नुले है रुंले बियो राजोबाय थाखा गोजा नै माने मनावनो 5000 नो सिबिङा हादानाव माने थाखा गोजा मानसिफ्रासो बुङो हादान गोरान होननानैहाय खिन्थु हादाना गोरान हादाना गोरान गार आरो होनदों ने हादाना कि गोरान होनजायो थाखा गोजा हादानाव नुनाय माने बरिया दा बरिया दान गायगोन दान गयफ्रा बरिया जागोन थै खिखागोन आरो बेहाय माहाजोन जागोन सर्टकाट माहाजोना नुनो हागोन रावहाय 10 बोसोरसोनि उनाव नायफै आरो बिसिनि माबाखौ डेभेलप जानायखौ दंखला नुबाय दं माबायदि कुटारसोलै बे दंखला आल्ट्रा दैया ओरैबो ओंखारो नामा ओरै ओंखारफैखाबाय रा नै ओरैबायदि बरिया दंखल सोलो आखाइ दाहोलै मानसिफोरनि आबादाव मिथिबाय रसलङा आखाइ दाहोलाबा दाय गोनांफ्रा हाबजानाय नङालै सोरबा दाय दंब्ला बुंथिना लाखादो गोदोनि एसे आग्लायनायनि दंब्ला बुंथिना ला मिथिबाय जों हादानाव ओरैहाय हाग्रा सिफायथारनाय जरा लावफानि दै बेजोंहाय जों फैबाय आरोना दायो ओमफ्राय दा दै बानायनाय थो आरो थो ना खाना बानायसै नोंलाय लांगाब थांला मोजां जानाय बे बेजोंथ' बारबाय ससेयाव हनै
मारै जागोन इलाय आइ दै ह ह ह ह ह ओइ ससेबो होनो हालानो जाबायमोनलै ओरै थांजासिमोन आइ नै अ दैसो सोमबाय दुलुंबाय रा गेजेराव होबाय मोनसे नै नैबो मोनसे जाले दासो जाबाय एसे नाहर जाले इयो दुलुनो नै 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 एसे बार दुलुनोलै दुलुनो लांबाय बे दुलुना जायो इयो जायालै जाया होद दुलुनो इयो आं एफारिजों नै आयै होद जालै जाया थाङोलै इयो सानै गाखो जाया गाखोलै फैयो दे नालाय थांबाय फैयोलाय थो ए बै बाजालै होनदों बै सोर लाबोनो मोनागौमोन जों मा जाबायमोन खामानिया ओरै नै खांख्राइ मानै माथामसो मोनबाय बेखौनो एसे सावना जानायसै र' बिसोरो थांग्रोथोंसै दा रानथाव माथाव जागोन नालाय ओमफ्रायहाय अराबो सुबाय नै जों गोदोनि बायदि गोरोंना गोदोनि मानसि बायदि अन्थाइ बुजाबनासो जोंदों अरानो अन्थाइजों खुजाबनासो जोंहोबाय अरखौहाय हेद बे गोबाव नाङालै दुंनानै मोननोहाय हिट ना बारनो ओरै सुंथादों नङालै बे माला नै साबसिन नै ए थाबै जानायनि आङो ओइ नै माथो हमथाबायसो नै दुंबायमोन गोसो जाखाबायना अरे मा गोलोदो मागदावबाय मा संबाय थानांगौ बे गोग्लैखानाय खानायो आं एसे गोबावबो बायनोदां गिफिया गिफिया दं गोराया मा जाला जासिलै गिफिया थिग गैला होनबा एसे सिन्था खालामनो जाजा मोनाखैमोनलै सिखोन सिखोन मोनबाय जालै बोरैबा मोनबाय हानाय नङा चलो बेखौ बानायनानै सरलपारा हाग्रा नांहैजोबबाय दै बेनो नै दैया बेहाय जोबथाफैखाबाय ओमफ्राय ओरैहाय मोनसे दै दंबावो ओरै थांबावबाय सरलपारा बेनोसै आरोखि जों सरखा बारसन होनलाबा हाबाय ओइ बारसन जायो जों गोदो बारस'खांबाय जोंहाय जाबाय जानाय लोंनायनि दायो लोगोफोर ओमफ्राय जोङो जानो रेडि जाजोब्बाय नोंनि सुखानायनिखा दा ओइ मोनजोबाला जारला दे सिरि सोरबाफोर मोनाब्ला एसे बिना जा मोनजोबाला जारला दे मोनबाय नै मोनाखैब्ला बिना जा बरिया मोजाङै जाजोबदों बिराद गोथाव जादों गोथाव एम्फौ बे बुस्थुआव थिनालायखौ लानजानो मोनसे आइटेम दङलै बेखौ देखायलै आं जाया नालाय बे गैया ओंखायनो आलादा जाखादों साथामजों जोंनिङा बुस्थुआ आलादा बेनो नै मालिकआ बेनो जाफैदों जों ओंखामखौहाय नों गामि गारनानै खाबोदों ना बिदि मोनजाफैबाय थाथोंलै सोरबाफोर फैबावला आंखौसोलाय गामिनिफ्राय फानथावबाय दालाय जाखांबाय लोगोफोर बिदायनि सम जाबाय ओमफ्राय ओरै न'खरगिरिफोरजों बिदाय लानो हामबायसै एकदम गोबाव बोसोर मोनजाबाय थाथों थांनायसै
दे हामबायसै एकदमनो गोबाव बोसोर मोनजाबाय थाथों दे आब' हामबायसै गोबाव मावफिननांबाय गामिफ्राव थांला माला हाबला फैनांगौ जाबाय दा जायोना दे हाबगोन हाबाया फेब्रुवारियावहाय खबरल' हरनायसै आं नोंनो औ बाय बाय चलो दायो लोगोफोर ओंखारबाय जों जाखां लोंखां ओमफ्राय दायो जोङो लाइमुथि जानानै थांगोन लाइमुथियावहाय एसे बाजारावबो हाबलांनो हानाय नङाब्ला हाबमाबो जानो हासिगौ आरो बे लामा दस्रा दे दस्राजोंसो फैदोंमोन जों अ पुष्पा फैदो लाबोदो दा मोनागोन चलो पुष्पा लाली ए फैद' थाब लाबो दा मोनागोन खेवथाय जोंनि 2 नं मारुपा गामिनि लामाजों 2 नम्बर एबा साइकेलजों दंफाङानो मोनानो नारबोगासिनो ओमफ्राय नारबो गलाखा सलिखा होमब्ला लिथेलाबो सलिखाया पुष्पा झुकेगा नहीं बे लिथेनायफ्रा सलियो नामा सलियाबो पस्टार होलाबो सलिखा माथो दा बेलाय मानो थांजा जाखो एफा मोजां लामा बेनिफ्राय साबसिन माथो लामा नांबावगौ बेयाव थांजा जायो होमबा जेबो गायो बिनोहाय बिदा जेबो गायो बाथोनसो इयो लाइमुथि बाजार एन्ट्रि खालामदों नै आयै माथो बाजार खालामनो हा बाजार खालामनो थारुन लांफानोसै सामपुर दैसा बेनो नै एकदम दहंस' खालामग्रा लामाखौहाय मोजांखौ गाज्रि खालामग्रा उल्थां फाल्थां खालामो बेनो बिराद नायदों नै फिसाइजों गाखोनानै बिदि नायो मारै जानांगौ जाखो बिदिलाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबथ'सिगोन नानि हाबा जाबायना जायाखै बेखौ मिथिले ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ नै लामाया ओरैबायदि जानानै दं दा जोंनि ओरैथिंहाय ओरै निज्लागुरिनो मोनाबिलिनो पिकनिक जानो फैलायोना ओरैबायदि स्पिड थाङो गारिफ्रा लोङै मायो ओंखायनो साहाथिं दावखोबोनायफ्रा बेलासि समाव एकदम साबधान जा आरोखि ने नानिमोन औ होनदो नाला बावजाले दे थांदो नोंसोरबो स' बिदिब्ला लोगोफोर निउ इयारावहाय गोदाव सोराव खालामलाबायनो नाङा लोंग्ला लोंग्लि बेफोरजों सम दा थाङो ओमफ्रायहाय वाइल राइडिं डोन्ट फरगेट टु वेयर ए हेलमेट एकदम मास्ट हेलमेट नाखौ गानथार जेरावखि थाङा मानो बाइकजोंब्ला बिदिब्ला thank you so much for watching my video and see you in the next vlog very soon. Stay safe, take care, bye bye.